माखौथो जिरायबाय थाखो खामानिया गोख्रै माव आरो बे बना सिनखांनानै बैयाव हाग्रा एसे दं दानस्रांहैथां मैम साहब आंनो रांखौ नांगौमोन र' आं लायनि नो फैसाया आफा दिनै नों खामानियाव थाङा नामा? थांथ'ला फिसा आं गोसोखौ जोबोद लोरबांमोन। नों लोमजादों नामा आफा? आं लोमजायाखै आइ थांनो थां फरायसालियाव मोजां फराय दे आइ गिदिर मानसि जानांगौ। जागोन दे आफा। राजा बिमा ओइ राजा बिमा बा माथो बागुरुम्बा मोसागामादिसो देलना दंथारो नोंलाय ना लाइक टिकटकसो बानायनो नागिरदों नों मा होनदोङो I am sorry darling थां डार्लिं दै गिलासो लाय थां नोंहा लायना लोंफैनो आखाइ गैया नामा हाब बिमा आं एफाग्राब मेंनानै फैदों दै गिलासखौ लायनानै फैनो हाला नों नोंनिख्रुइ आंहा बांसिन मेंदों नों मा मिथिगौ न'खराव बेसेबां खामानि थायो बेनिखायनो आं बुंगासिनो मावग्रा सासे लाबोदो होनना हाब बिमा दानि जुगावलाय सोरखौ दाहोना रुवाथि मोननो दखान गलायाव बायनानै मोननायमोनबा बायनानै लाबोनो हागौमोन दानि जुगाव रावबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ दाहोना रुवाथि दोनला नों नागिरहैबासो मोनगोन दा आच्छा रुवाथिखौ मोनबाय जेनेबा दरमाखौ मानिफ्राय बुजायगोन आंनि भेन्सार मास्टारनि मोननाय थाखाया नोंनि देलायनायावनो थांजोबो माथो बाथ्रा बुंनायखाय लाजिनाय मोनदों ओ फंबाय रथलाय खौराङाथ' बेनो जादों
बे गामियाव सोरखौबा दाहोना रुवाथिफोर मोनबाय बायगोन नामा? बेबायदि खामानि मावग्राथ' बै न'खरावसो मोननो हागौ। दे बिदिबा थाथ'दो फंबाय। मा खालामदों आदै? आं नोंखौ सिनायासै, नोंथाङा सोरमोनलाय? आं नोंथांनाव मोनसे खौरां लानानैसो फैदोंमोन। फै जिराय फै। दे बुंलाय मा बाथ्रा? नै खोनासं नोंथां। नाथाय जेबो नाथाय नङा। जाखिनि खरसा नांगौ आं गासैखौबो होजोबगोन। गथ'नि फरायनाय, गाननाय जोमनाय आरो आं नोंथांनि हालोदखौबो मिथिखागौ। नोंथाङा दरमाहाखौ मासाव बेसेबां बुरजा लागोन बेखौल' बुंदो। नोंथाङा आंनि फिसाजोनि फरायनाय, गाननाय जोमनाय गासैखौबो होयोब्ला आंनो नोंनिफ्राय जेबो नाङा। आंनि फिसाजोआ मोजां थाब्लानो आंहा खुसि दं। जागोन दे, नोंथाङा जेबो जिंगासिनाङा। नों मानो गाबदों आइ? नों रंजानांगौसो आइ। नोंखौ बियो गेदेर गोलाव खालामगोन लेखा फोरोंनानै। आंहा जेबो राहा गैया नोंखौ गोजौ सोलोंथाइ होनो। आं थाङा। बिदि नङा आइ, नों थांथारनांगोन। आं थाङा। आं नोंखौ माबोरै गारनो थांनो आफा? नों बुजिदो फिसा, आं बेसेबां खस्थ' खालामनानै नोंखौ फेदेरदों। मालाय न'आव खस्थ' खालामनानै नोंखौ बोरैहाय गोजौ सोलोंथाइ होनो हानो? आंनि मेगनाव नाय फिसा, नोम्फानि मोदैखौ। आफा? बिमा, ओइ बिमा। नै बिमा, आं खामानि मावग्राखौ लाबोबाय। जिराय फिसा। बेनो बिमा खामानि मावग्राया। आं होनदोंना नागिरबासो मोनगोन होनना। ओमफ्राय बिमा, बियो बेयावनो फरायगोन आरो लोगोसे खामानिबो मावगोन। खबरदार बिफा, बियो मालाबाबो जानो हाया। सोरनावबा नुनाय नामा दाहोना रुवाथिखौ स्कुल थांहोनाय? बिमा। सिरि था नोङो, जा खालामनांगौ आं खालामगोन। बिमा, नों बेफोरखौ मा खालामनाय जादों? बियो एसेबां दामि कापखौ मानो सिफायनांगौ? काप सिफायनायल'नो एसेबां गिदिर दारिग्रि जाबाय नामा? नों सिरि था बिफा। नोंनि खर'आव जेबो गैया, नोंनि खर'आव जुजाइसो दं, जुजाइ। मादै? सोरखौ? आंखौ बुंदोंना? औ, नोंखौनो बुंदों। सोरखौबा नांगौमोन? आं रिना बिफा। रिनाया न'आव दंना? आं रिनाखौ एसे नायलांगौमोन। रिनाया न'आव गैया, बियो फरायसालियावसो थांदों। रिनाया मोजाङै दंना? औ, मोजाङै दंथ', थांदो नोङो।
Ayong soरखौ नागिरफैदोंमोन? आं रिना फिसाखौ नागिरफैदोंमोन फरायसालियाव थांदोंनो। मा? रिनायाथ' फरायसालियाव थाङा आयं। मा बुंखो नों? नों सोर जाखो फिसा? आं बे न'खरनिनो फिसाला। नै खोनासं आयं। जोंहा आइया रिनाखौ जोबोद बाहायनासो जायो। नोंनि थाखाय हा दिनै लासिंसिं जाबाय। मासे गाज्रि नोंनि गोसोआ। आं रावनिबो बिसिखौ नुवाखै एफाग्राब बिदि अन्थाइ बिखा। आंखौ निमाहा होदो सोमखोर। निमाहा? आं गसाइ नङा नोंखौ निमाहा होनो। नोंनि बिसिया गोरोन्थिखौ बुजिबाय। नों बिखौ निमाहा होदो आदै। गोख्रै नों बेनाव निमाहा बि। आंखौ निमाहा होदो आदै। आं नोंनि फिसानि सायाव जोबोद इनाय हाबा मावफ्लांबाय। जागोन दे। जों निखावरि फिसाया बयजोंबो गादब जानायखा। आं दिनै आंनि फिसाखौ न'आव लांफिननोसै। थादो थौदो आइ। हेल' लोगोफोर, जोंनि बे हावरिया खाफाल सुंद' सावथुना बेसेयावनो जोबथ'बाय। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला खनसे लाइक खालाम आरो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो मोजां गाज्रि। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। गोजोननाय थागोन। जोंनि बे सुंद' सावथुननि जाथाया सोरनिबा जाथायजों गोरोबदोंब्ला लिरगिरिखौ अन्नानै निमाहा होदो। गोजोन्थों। आंखौ निमाहा होदो सोमखोर। निमाहा? आं निमाहा नङा नोंखौ गसाइ। थेंक्स। Oh, I am sorry darling. नाङा। Kas pele no ada.